खुलुमबाय के तावते बुसनो तिनि आं हाय नरं नि दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल तावते बुसम तिनि हाय नरं थानि बेलेकेन नांगुक तमानि जे समस्या ताबुक त्रिपुराव अमुइ तमानि बेपाकनो नरं थानि तिसावै सानाय जे त्रिपुराव मिया जे गुमटी जिल्लाव शाटडाउन खायमानि डीएम ऑफिस निनि गुमटी जिल्ला गुमटी डिस्ट्रिक्ट जे ऑफिस तमानि जतननो ताला रिबायमानि चिनि वाइटेप नि बिसिं तै आबनो तै गोबांमा आमनि सानाय खांग्राय मीडिया रक जे आबनो उल्टा खायै तिप्रासानो चापुगै तिप्रासानि रं खायै तिप्रासानो हामिया खायै जे कायसा भिडियो भाइरल खायै दं ताम आरो प्रशासन रक कुनु कामो चुकलिया पुलिस प्रशासन आसो हजार हजार दंगै पटेस खायनाय रंनिसे फानसि तिप्रा मथा वाइटेप रंनिसे फानसे पुलिस प्रशासन गोबांमा दं हंकाय तामनि बागै आटकगै मालिया अकग रक न सावै गोबांमा षड़यंत्र कमेनेल थेबाय दंगो कयेकजना आयनाननि हांग्राय मीडिया रक तावते बुसं अपनो वानजि इंके बोरक जयुं थां वानजि तिनिन चिमिता सालायसिदि बरनो खांग्राय हिंदी खांग्राय बुकुं कलक नि साइमानु आबो हाय इंके सायाकाय चावु बोरक बेलेखानि कमेनेल तिसाय दंगो आबो मनोभाब बोरनि बांलादेश दंखो बांलादेश नि फायमानि ताबो बांलादेश नि मनोभाब दंखो सिनि तिप्रासानि साथे जेकुनु आन्दोलन हाकाय तिप्रासानि मानताय सकताय मायानो तुय आन्दोलन खायके बोरक तामनि बागै जलि जागबाय आबो कायसा एक नम्बर सुमुं तंनाय हायदे दावते बुसं सिनि तिप्रासा टीएम जे डिस्ट्रिक्ट गुमटी वो बुबा गारनो अपमान खायका अब परे वीडियो कॉल खायका चैट खायका व्हाट्सएप तैबो कोनो रिप्लाई रिया फोन खायका रिप्लाई रिया मालायना थांका आलाया आसोकाय माने लासि मुंग्रि दंखा बुबा गारनो आजागा तिप्रासा खरांति सामानि तामो बोलुंखा आबो कायसा बेलाके वाना जानाय कक अबिसिं गुमटी डिस्ट्रिक्ट तिप्रासा एलाकाव गोबांमा समस्या रेगानि समस्या सामुंनि समस्या लामानि समस्या तुयनि समस्या गोबांमा सामुं तुयै गुमटी डिस्ट्रिक्टआव समस्या मै दं आबो ओ बांलादेशनि मीडिया जे खांग्राय बुकुं गलरक दे समस्यानो समाधान खायरिनाय तिप्रासानि समाधान न ओ मीडिया रक दे समस्या न समाधान खायरिनाय परनो कक सुंगि जे सुंनानि कुरुंग दक त्रिपुरा हावो बुबागारा बंश न अपमान खायका आबुकि बरदे सानाय त्रिपुरा हावो बरनो तन्नान जागारिखा तबानसि बुबागारा बंश न हायमा साइ दंगो आबु साबुनि चाया आबु बरक वान सुगिया दे बेलेके वान आमासिंस तावते बुकसं एडिसिनि गोबांमा रां पैसा सकबाय दंगो आ रां रक थिग मते खाय माया हिनि खोनावो दिनि ताखुक डेभिड मरासिंनि फुक्तै बर रां चावो याखायबा तैसा हायनाय गभर्नमेन्ट न फिरोगि रहरो अभाय पक्तुमा ककले सयनो तावते बुकसं अब कुबुई ताव बुसिनि तिप्रासानि जागा गोबांमा मानताय सकताय डीएम ऑफिसआव क्लाइजाक केन्टु सिनि तिप्रासारक सिया नाहानानि रोंया आर आं क्लाइ दंगो तै गभर्नमेन्ट आरो तैसा फिरोगि थांगो केन्टु ओ डीएम ऑफिस दंनाय डीएम रबो ओ तिप्रासा सियारनो हेल्प खाया थाया अबायके ठोकि दंगो हायको वान आमा सिंसा तावते बुकसं अब हायचलि दं त्रिपुराव जे बरक सब समयनो कमेनेल बाबे ओ जे खांग्राय मीडिया रक बुकुं कलक आइन नानि फाइ ताबुक अब हाइवान जिरो बेलेखेनो बारी टंगमानि तिप्रासानि बागै सुत्रंगै बुसाइ टंगमानि आइं नानि फायै अब बेलाय पर कमेनेल खाइ दंगो तैसे तिप्रासानो कमेनेल खायो बुबागारा कमेनेल खायो बुबागारा तिप्रासा वाइटीएफ टीएसएफ टीआईएसएफ दनो सिकारिया अब हाइरो गोबां बरनि पोस्ट रगो नायनाय गोबां पोस्ट तिप्रासानि बिरोधि मां खाइ दंगो तिप्रासानो चाजागिया तिप्रासा आन्दोलन खायकेन बरक चाजागिया आमसकाय कमेनेल खाइ दंगो केबो खरां तिसानाय खादै सिन तिप्रासा केबो प्रतिबाद करि निनि जनजाति टंथो सीपीएम टंथो कांग्रेस टंथो उल्टा सिनि तिप्रासा वाइटीएफ न हाइमे हाइ सानाय मिया नुखा जितेन्द्र चौधरी बु आबो चालिया नि साउ तामनि चायांगै टं निनि एडिसी हापांनि डीएम जे ऑफिस सामुं खायजानाय तमानसि खायावसि आलका सामुं बरनि बांलादेशनि फाइनानि बागैसि उपकार सामुं खाय दंखाय तिप्रासानि बागैले खायजाय हांखाय अबाहाय डीएम रनो बाल्टी बा तिख्लाय रिनानि बा चेन्ज खायनानि तिरपुरानि अब खरां स्वाभाविक तिसाय मानो आरो बोल गरिबले तै बांलादेशनि बागै कायसा खरां तिसाया तिरपुराव नुं यूट्यूब खुलुबदि चैनल खुलुबदि वेस्ट बेंगल निनि सिलिगुड़ी জলপাইগুড়ি টুরাম পাখিরা তিনি বিস্ফোরক অভিযোগ করছেন কি সেই অভিযোগ তিনি বলছেন যে টাকার বিনিময়ে বাংলাদেশিদের ভোটার কার্ড দেওয়া হচ্ছে 10,000 টাকার বিনিময়ে নাম তুলেছি এমনটাও নাকি জানাচ্ছেন বাংলাদেশ থেকে আসা ব্যক্তি নিনি নদিয়া মুর্শিদাবাদ অবহাই জায়গারাও কোবামা বাংলাদেশি লোক লাইজে দङ घुसपैठिए हैं अवैध रूप से रह रहे हैं बिना वैध डॉक्यूमेंट के रह रहे हैं उन सब के खिलाफ लगातार कार्यवाही हो रही है आने वाले समय में और उसको सुव्यवस्थित ढंग से चलाने का काम करेंगे। साहब देखिए हम पैदाइश यहीं रुके हुए हैं यहीं की पैदाइश है और हमारे जो जन्म पत्री जो होते थे हमें उसी का ही पता नहीं है कहाँ है भाई तो अब बाप दादा के कागजात हम कहाँ से लेके आएंगे और कहाँ से बताएंगे कौन है ऐसा आदमी जो उसको संभाल के रखता होगा। न किसी पहले जन्म प्रमाण पत्र नहीं बनता था
अब वो कह रहा जन्म प्रमाण पत्र लेके आओ, तो कहाँ से लेके आएगा इंसान? जन्म प्रमाण पत्र बनता था। गुजरात दिल्ली रगो सालबाय केन यूट्यूब खुलुकानि ब्रुं ब्रुं नुगि दं त्रिपुरा गय तामनि बागै कायसापानो मीडिया चैनल रक खरांथि साया जुदि नु प्राउड नुगै इंडियन नि नागरिक बा त्रिपुरा नि नागरिक नै साक सिटीजन नै प्राउड नुगि दं हाकाय तामनि बागै नु कायसा बांग्लादेश नि एगेन्स्ट कक साया भिडियोस रामबिया ओ मीडिया चैनल रक ताम खाय बरक जतनो बांग्लादेशी संसाय मानु आबन बागनि प्रूफ मा खायनाय केबो खरांथि साया ता तंदि केबो प्रेस मिट खायके अ कक सादि नर जुदि इंडियन नि सिटीजन बा त्रिपुरा नि सिटीजन हंगै जे इलीगल बाबे टंग टंनाय नि बाय खरांथि सादि वंगमा बरक आनु फोन काय सावो गोबांमा जागावो तुलामुरा रक आइन बिसिं रक हॉस्पिटल उक्लग रक जे टंग टंग मानि बरनि खांग्राय रकनु साइ दंगो बांग्लादेश नि बरक फाइ नक टंग टंग मानि केबो बा 5 बছর केबो बा 10 বছর केबो बा 3 বছর केबो बा 2 বছর गरम गटिला ओबा हाय गोबांमा जिरेनिया निनि रेल स्टेशन गाना रक गोबांमा ओबा हाय कॉलोनी मान्दाय कॉलोनी रक नरक साइमानना ओबा हाय जत एरिया नु या सुरि फुनु बादि तावटे बोसं केबो ता किरिदि आयंनानि फाइनाय कोटाल कोटाल ताव फाइ दंगो निनि बनिक्क समनि मानि न नन्दनगर हाय रक बरतला अब हाय तो आधार कार्ड रक तो पुंमान सागा पुंगुइ दंगो तावटे बोसं अब साइन माया राणानगर हाइरक जागा गुरै बिसिं बिसिं आइ बांग्लादेश बॉर्डर किनार अब जतन खोला मिला ताति फाइटं आगतला पैसि फाइटं ताबु फाइटं के आबरनि बागै खरां केबोति सनाय करि तावटे बुसं आबनि बागै नरक पोस्टर टंगदि बुसांगो चौबानि बागै लगिरिदि केबो पार्टी काला तानादि लगिरिदि आमसं सासनो नर जतन काहाम टंगदि सुसु टंगदि ओ भिडियोनो जेमासा शेयार खाइ नरक सपोर्ट खाइ दिनै हाय जतननो खुलम पिका